media friends on belaka hambai जों ini देशनाव ओंपिना white year mengai kai thangjaga thayo जों दिनै visit खालायखा अमके last जोंनि visit place एबा जों last जों नालाय माने जागा थाय जों first of जोंनि meeting पाइ माने यागुलो जों दुलपोहरी पारा साउथ संगां हाइकेबा नगराय पारानि अदुलजा मौसु पाराव जों थांलायखा थांनाय मासो 18 तारिख थांनाय मासनि 18 तारिखआव 8 বছর চরাই লুই একদিন बिसिङावनो रखय तंमानि माने लाख मास मानो थांगै बरमाव फासंबाय जों मालायलायखा जों जे माहाति बरनो जों सुबा लायखा जों जेकुनु माहाय प्रब्लेमनि थानि जों बासानाय माहायखौ जों गावराय फैलायखा मणिपुराव फालायफिगा जों टेन तुइपाराव मेल सीबीसी नि खबजाक टेन तुइ गामियाव गायनि हाय जागाव जों थांलाय फैनायखा जों गाय जागाव थांलाय फैलायखा ओ जागाव जों नुखा जिनि बिलाय खेति पामुथानि वारियर साकेबा सेंकरा बो थांनाय बिसेले थुनि सेखांगो मीटिंग खायै अंखाफ्रो टेट इंगै मनि याकुमा याहायन थांबाय बो थायो क्लाइजा मनि मुंखा ओजा गां थुनु खायजा बक प्रसादन जमातिया प्रायबो 60 বছর हाय खानायखा जे पामुथानि एकदम सेंकरा खायखबा थांथां साथारजा मनोबुसुं कावराय फैखा मनखि yang side by yak side kaisa malia bo tayo mungsa sole maya जोंखौ बर'नि मास्टार वानि जत पालपागं लायो माखाय जोंनो जे समानसा सिनि एमएलए एमडीसी उसु लेभेलनि बर'बे कक सालायबै हस्पिटालाव नं लाङै बोसोक जों खायमान नना आगिन हायखे 700 गाहाम गदे खायमान नि जों बनबो एसुरेन्स होय फैलाय ते पाइथागर जागाबो किनि बायनि नाव लायखे खाखामानि कक नो खांखिनि रग लायखे मुक्ति खालायनाय हरसा परै दंजानाय सेराय 18 বছর काखा कीर्तन ना मनमुखे कीर्तन जमातिया बो 3 বছর हाय केबा 2 বছর हाय थांनाय 23 तारिख मा 23 2023 निसिमि माने ताबक जरा निरक नुखाखे बेलायनो खाखामनाय yang गोसो सिंया सागा चलेबो पुरा तला चलिया ख्लायबै सागतमा कतमा ख्लायबै खिमानिबो सिलिया बो सतै फाइबाबो सिलिया माहाय ख्लायबै थायो ख्लायजा बुमा बुफा ताखौ बुखौ जे माखासे ब्रक फ्राय खाले साख खालायखा बोसोरानो तेवसे आगिन हायखे खायमानो हियाबा बरक सोगलिया ngै आनि भाङै निरबो बासा फायबाय नि गयमाबाय सिलायखा जों फालेबै तावसिनि देशनाव अम्पिनो वाइटिया ब्रक जों अर जतन फालेखा बेबो गोबां दंमोननि बाक्साबा हासालखौ मा थांबायखा जों प्राय 40-50 जना जों माहाय बुलबु जों बिजित खालामोन बे अमन जों बरनि मनमुआनो जों कावर लायखा ज्रायनो जों कावरखा जे मासा जरातै नि सरि हानो जों बुफायं जिनि बोसा जिनि ताखौ हिनै जों मा सगै जों मनो शेयार नाय हिनै जों बरनो कावर लायखा ए एमएलए एमडीसी सिनि जत रिप्रेजेंटेटिभ रनो जों सानाय रहनाय फटो रहनाय जे मानसा जरातै जों सुबा लायबै जिबिराव थांलायनाय लांगसिनि उजराय गाहामा खक्सा लेखा फराय दंजामानि 18 বছর प्र बोसोक खेला दुला थांनाय हिंकेबा खेला दुला थों दंखामोन लेखा फरायनाय केबा लेखा फराय दंखामोन पियाबा बुनि साल हर देलि बुनि थायो कायसा खिमा बुसिया सतिमा कक्र मास बिसिया बेयाव माहायदों दंजामानो जों वाइट याब्रक समाय तांजाक बुबागानि वारियर्सक जे मानसा जाते जों बासानाय माहायनि बिसिङावनो जों बासाय सामं तांनाय दफाना हामजानाय जों दफानि बागै जों समाय तांजाक अमु कायसा दफानि सामं तांमानि जों संगै जों दिपर जराबो सारे जराबो संरो फायजो तनो जों बेले खाखामलायखा हायसो माहायराव मोननो मोनबाङै तावानदि जों जे मासा जाते नियम थाने जों बासाजा जों बासानाय फायनाय सालबो जों बासानाय माहायखेनो बे अमाहाय खालायबो जों अरक सिमिया गोबां मासिनो अम्पि एरियाबो अमाहाय हामिया साया गोबां मन नावरखौ जा सले माया बनबो जों थाङैनानै अमबो जों जतनि थाने जों कावबाय फैखा मोनबाङै सोनो मिडिया फ्रेन्ड नम्बरखौ सारनि सिनि मुंखे आनि मुंखे दे बसि जमातिया देश अम्पिना वाइट याबनि प्रेसिडेन्ट